बड' आल्टिमेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दिनै रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव मुंदांखा बर' थुनलाइगिरि मुस्रि बरजेन्द्र कुमार ब्रह्म बिथां सारा गोब्राब लोमजानानै दङ। दा बिथां गेदेमा मुंदांखा बर' थुनलाइगिरि सारखौ हामखांनायनि थाखाय बे मोनसे गिदिर हाबाफारि लानाय। बे हाबाफारि लानायनि सोमोन्दै सारा मा बुंनो सानदों? बे हाबाफारिया जाहैबाय जोंनि मिरु बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिथोन बायदियै जोङो दिनैहाय फुंनि बेलासिनि मोनाबिलि 5 रिंगायाव जों बे हाबाफारिखौ लादों। मानिनां जोंनि बर' थुनलाइगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मुस्रि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा गोब्राब लोमजानानै दासान्दि जोबोद देहानि गाज्रि हालोदाव दङ। दा बिथांनि देहा हालोदा जाहाथे मोजां जायो, थाबै बिथाङा रिकभार जायो, बेनि थाखाय जों इसोरनि खाथियाव जोंनि रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि मानगोनां सानसुमै बिथांमोनखौ लानानै रायजो राजाखौ लानानै दिनै जों बे हाबाफारिखौ खालामदों। जाहाथे बिथांनि देहा सोलेरा थाबैनो हामखाङो। दा सारा बबे हस्पिटालाव दं होननानै बुंदोंमोन? बिथाङा दासान्दि आं मिथिनायाव सिलिगुरिनि डक्टर मलय हस्पिटालाव दङ होननानै आं मिथिदों। बिथाङा दासान्दि एसे साबसिननिफ्राय साबसिन जाबोगासिनो दं होननाय बाथ्राखौबो आं खोनादों। बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि सारनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो खावलायनाय बायदि फंनैसो मुंदांखा बर' थुनलाइगिरि मुस्रि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि सायाव बे गोथार आर'ज गाबनाय हाबाफारि लानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिबाय। गोजोन्थों। हाबाफारियाव जेवारि बाथिखौ सावनो आं खावलायदों। बेजों लोगोसे आङो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बयखौबो दिनैनि बे जेवारि बाथि सावनाय हाबाफारियाव आङो बाहागो लानो गुरै खावलायनाय जाबाय। बे समाव आङो जोंनि रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सारखौ आबुंनानै जेवारि होयो थास'लै गोजौनिफ्राय सावनाबा थानो हानाय नङा। गोजौनिफ्राय साव गोजौनिफ्राय सावथार नों गोजौखौ सावथार गोजौ सावथार एसे सेक्सनबा थाब खामगोन ना सार। दे फैदो मोनसे केन्देल होनानै गावबागाव मोनफा मोनफा सावदो बयबो। केन्देल दस्रा गैलामोन। केन्देलजों सावजासिनो सेबनांगौ। गोजौआव मोनसे बेखौ जोंनि रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बेहाय हांख्रायनाय बायदि नुजाफैनो हानाय साफ्रोमबो मानगोनां
दैदेनगिरि सारमोना बे हाबाफारिखौ मावफुंबाय बिनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर जासिबाय दा हाबाफारि बायदियै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय गावनि गोसोजों 2 मिनिट इसोरनि खाथियाव आर'ज गाबनो गुरै खावलायनाय जाबाय 2 मिनिट एसेनोसै जोब्बाय बोडो अल्टिमेट यूट्यूब चैनल को